जनायाव हरखाबै गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानायजों जायगायावनो साबा सुबुंनि गोब्राब जोखोम धेमाजि जिल्ला जनाय गालि मेसाखिनि 515 नं राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सानजानिफ्राय फैनाय ASO 1V611 अनजिमा आरो सोनाबनिफ्राय फैनाय AR 09A0407 अनजिमानि गंनै बाइकनि गेजेराव हरखाबै मोखांजों मोखां सौग्रावलायनानै साब्रै सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। बे जाथाय जानायावनो लामाजों फैबाय थानाय सासे साइकेल सालायग्रायाबो गोब्राब जोखोम जादों। दा हरखाबै जाब्रबथाय जानानै जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ मोजाङै फाहामथाय होनो थाखाय जनाय आसाम मेडिकेल देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। ঘটনাটো কেতিয়া হৈছিলে? বৰ্তমান ঘটনাটো এতিয়া 3:45 হৈছে এতিয়া বৰ্তমান এইমাত্ৰ কেনেকা হৈছিলে ঘটনাটো? ঘটনাটো আচলতে বাইক দুইখনে খুন্দিলে ডাবলকে এনেকা খুন্দিব মুখামুখি হৈ গ'ল। কিমানজন আছিলে বাইকত? বাইকত দুইজন এনেকা আৰু চাইকেলৰ পৰা এজন গৈছিলে। এইটো আমাৰ নিবাসী গাঁৱৰে হয়। এইটো কি কৈছে পটৰ দলে তেখেতক খুন্দিয়ালে। তেখেতক খুন্দিয়ালে। এনে মানুহবিলাকক এতিয়া কলৈকে পঠাইছে? এতিয়া মানুহবিলাকক জোনাই মেডিকেলত তিনিজনকে পঠিয়াইছে আৰু এতিয়া বৰ্তমান এই পটৰ দলে এইটো ফাৰ্মাচীও ৰাখিছে আৰু नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाय लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाय लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाय लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथायखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाय लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथायखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाय लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360